बे बुहुमाव जोङो जिउनि गोजोननायखौ जिसु ख्रिस्टनियावल' जोङो मोननो हायो। गोबां सुबुंफोरा दिनै जिउनि गोजोननायखौ मोननो गोसोबादि मावदों, गोसोबादि सलिदों, गोसोबादि जादों लोंदों आरो रंजादों, अब्लाबोनो जिउनि गोजोननायखौ मोननो हायाखै। आरो जोङो दिनै बे बुहुमाव जिसुखौ नागारनानै जोङो गोजोननायखौ माब्लाबाबो जोङो मोननो हानाय नङा। सोंनायखौ दोननो लुबैदों आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंनि जिबनाव गोजोननाया दङ ने? आरो नोङो दिनै थार गोजोननायखौ नोंनि बेक्तिगत जिबनाव नोङो दिनै मोननो हाबाय ने? नोंनि जिबनाव दिनै गोजोननाय गैयाब्ला आरो दिनै नोङो थार गोजोननाय रंजानायखौ नोङो नोंनि बेक्तिगत जिबनाव नोङो मोनाखैब्ला नोङो माबोरै बे गोजोननायखौ मोननो हागौ? आरो बे जोबनो गैयै गोजोननायखौ सोर होनो हागौ? नोङो दिनै मिथियाखैब्ला आरो बुजियाखैब्ला आरो नोंनो दिनै जिउनि गोजोननाय आरो रंजानायखौ नांगौब्ला नोङो जिसु ख्रिस्टनियाव फैनो नांगौ। जिसु ख्रिस्टआ नोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिखौ बियो होगोन। बेनिखायनो ज'हरनि बिलाइ 14:27 लिरनाय दङ। ज'हरनि बिलाइ 14:27 बेबादि लिरनाय दङ, जिसुनि मुङै सान्थिखौ आङो नोंसोरनो गालाङो, बे आंनि सान्थिखौ आङो नोंसोरनो होयो। संसारा जेरैबादि होयो आं बेबायदि नोंसोरनो होआ। नोंसोरनि गोसोआ उसाव बादाव दा जाथों, गिखबो दा जाथों। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, बै समाव जिसु ख्रिस्टआ गावनि चेलाफोरखौ नागारलांनायनि सिगां बियो बुंदोंमोन, नाय, सान्थिखौ आं नोंसोरनो गालाङो, बे आंनि सान्थिखौ आं नोंसोरनो होयो। संसारा जेरैबायदि होयो आं बेबादि होआ। आं आंनि गोजोननाय सान्थिखौनो नोंसोरनो गालाङो होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। जाय सान्थिखौ मोनोब्ला दुखुआव थायोब्लाबो, बेमाराव थायोब्लाबो, गोबां रोखोम जिंगा सिनांनाय गाबनायाव थानांनो गोनां जायोब्लाबो जोङो गोजोननायखौ मोननो हागौ, जायखौ दिनै संसारा होनो हाया। संसारनि मुंबो बोलोआ, गोहोआ बे जिउनि गोजोननाय सान्थिखौ होनो हाया। आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंनो जिउनि गोजोननाय सान्थिखौ नांगौब्ला नोङो जिसु ख्रिस्टनियाव फैनो नांगोन। जेब्ला नोङो गुरै गोसोजों जिसु ख्रिस्टनियाव फैगोन आरो बेक्तिगत जिबनखौ नों जिसु ख्रिस्टनो होगोन, जिसु ख्रिस्टआ नोंनि गथै पापखौ बियो निमाहा होगोन आरो नोंनो नोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिखौ बियो होगोन। नोंनि बेक्तिगत जिबनाव, नोंनि नखराव जिसु ख्रिस्टआ थायोब्ला जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ नोङो मोनगोन। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंदोंमोन दि आङो आंनि गोजोननाय सान्थिखौ नोंनो होलाङो। बेनिखायनो बुंबावदों, नोंनो जिबनाव गोजोननाय आरो सान्थिखौ नांगौब्ला नोङो जिसु ख्रिस्टनियाव फैनो नांगौ। बे इसोरनि राव खोनासंनाय बयनिबो जिबनाव जिसु ख्रिस्टनि होलांनाय गोजोननाय आरो सान्थिया थाथोंसै, जिसुनि मुङै, आमेन।